बेलाखौ फोरमायहरनो खोमसि अख्राङाव बोरै थिरिथा हाथरखि दानसोरां फुंनि सायावबो बायदि रोखोम बिबार बारि सोरगिदिं जेरैबो समायना रमायना मिथिंगा समायना जायनि गोसोआ रोजे गासैबो समायना अनसुला जायनि गोसोआ रोजे बयखौबो सानो अनसुला नंगौथ' आरो समायना गोसोनि मानसिया गासैखौबो समायना नुयोब्रा हाब्रुजों दैब्रुजों गब्र'ना थानाय बुस्थुखौबो समायना नुयो आरो अनसुला गोसोनि मानसिया गासैखौबो अनसुला सानो जेरै आं आच्छा मोनसे खोथा आंखौ सोर समायना होनखोब्रा माथो मानसिखौनो नागिरना मोनासैलै ओइ सोरब्रा खाथियाव फैलाय सोर आंजों मेथाइ खनफादों नै आं बेवहायसो दङ ए दैखरसिंनिफ्रायसो माथो हरदों नामाब्रा आंखौलाय मालाय नैबे सन्दलाखौ सिगिलायबाय नामाब्रा हा नैबे सन्दलाखौ सिगिनो हायालै दैखरनि मोदाय है बिगुर मोदाय नों माथो बयखौबो सिगियोनोलै आंखौबो सिगिनो नागिरदों नामाब्रा र' हासुला हरजोबनि आं ज्राव ज्रावनो बै खेबसेबो साला थिगसे सिगिदों नों आंखौ दिनै आंसो नोंखौ सिगिफिनगोन मिथिबाय हासुला जोबनानै आंखौ सिगिग्राना हासुला जोबनि आं ओइ दस्ति मा खालामनो नागिरदोंब्रा हासुलानो नागिरदोंलां नैबे दैखराव मानोथो सिगिबाय थायो बे दैखरनि मोदायालाय मानसिफोरखौ दस्ति दानि दिनाव मोदाय थाबावो नामाब्रा थायोब्रा थायो आंजों दासो मेथाइ खनलायदों दस्ति एमावा खर' गाज्रिनो नांबाय नामाब्रा मा मोदाया नोंजों मेथाइ खनफानांगौ जाखोब्रा खनफादोंलै बांद्राय जौ लोंनानै मोदाय सेन्थायसो नुग्रा जाबाय नामाब्रा दस्ति खमायदोलै एसे लोंनायफोरखौ लोंबाबो आं थिगैनो दङब्रा बमब्रमा आं थगायाखैलै मोदाय आंजों रायलायफाथारदों मेथाइबो खनफाथारदों बे सुवाद थफिरामा मानो फन हरदोंलै आंनो होद रिसिभ खालामालां जायखिजाया आंनि खोथाखौ खोनासंब्रा आं मोदाय सिख्लाजों रायलायथारदोंलै दस्ति थुदो न'सिम दोनना फैनोसै आं खर'आ जाला नोंना बांद्राय दा जौ लोंसैलै नों मोदाय नुलाय भुत नुलाय रायखसि नुलाय पिकास नुलायसो नुबाय थासिगोन नों दाना गासैबो सासेयानो नङा होमबा नै नोंनाबो फन फैगासिनो दं रिसिभ खालामा मानो सोमस्रि हरदोंदां सोरनि नाम्बारब्रा माथो सोमस्रिनोबो नङा हेलौ बापावै सन्तला बापावै नोंल' फन थिखांमारबायलै माखासेफोरा थैजोबबाय खोमा रावबो फनखौनो रिसिभ खालामथारा माथो थफिरानोसैलाय मा थफि गोमाबाय नामा नोंनावबो फन हरथारलायबाय होमबा बियो औ थफिरान फन हरदों बेथ' माथो बमब्रमानि माथो बायदिसोलै मा बमब्रमायाबो खाथियावनो दङ नामा औ दङ बे सुवाद बमब्रमाया आंनि फनखौ रिसिभ खालामबावलाय आरो जेन आं बेनाव फैसा थार बिनोसो फन हरदों बेलाय मानो फन हरदोंमोन खिन्था नांगौ समाव मानो मोनालै ओरैनोखौबा माथो मबाइल आखायावनो थायो हा बेनिखायनो दानि जुगनि मानसिफोरनो फन हरनो बाग्रा जाबाय आङो गोनांथि मानसिफोरनि फनखौल' रिसिभ खालामो खायसे खायसेया ओइ दाबो मिन्थिया नामा नोंसोरो हाफांनि खबरखौ हाफाङालाय आंनि हिनजाव ना माब्रा बेखौ खबर लानो मालाबा मालायनि हिनजावफोरखौबो खबर लानो गोनां जायो मिथिबाय जेरै आं नोंहालाय मा जालायखोब्रा हाफाङा एक्सिडेन्ट जाबाय हाफाङा नार्जि बुदांनो खोन्थाहैथां माबार मा सन्तला दासो खुगाया ब्लां जिदों नामा माबार नार्जि बुदांनो खबर हैथां हाफांखौ एक्सिडेन्ट जाबाय होननानै बे सुवाद नार्जि बुदां आंनि फनखौ रिसिभ खालामबावाखै बारा रागा जोंब्ला हिनजावखौ लानानै खारजाबासो मिथिगोन र' आंजों ओरैनोबा हाफांनि मेम'रिया गोमाखाबाय सिख्लासो जाफिनबाय बियो लाना खारजागोनलै आंजों नार्जि बुदां र' साम' खिंख्रिनि खानायखौ बुद्रुहैनांगौना आंहा र' गाबोन सोरांग्रोथोंसैल' बे सुवाद नार्जि बुदाङा माबा फैबा हामसिगौ मा जाखो दस्ते हाफाङा एक्सिडेन्ट जाबायनो माबोरैलै बहा दङ दा मानसिया आंथ' मानसिखौ बहा दङ सोङासैलै नार्जि बुदांनो खबर हर होननानैल' बुंबाय थफिरामा धोद नोंबो मोजां सोङा साला देलाय नों फन हरलाय र' हरनि आं हेलौ थफिराम मालै बमब्रमा दासो गोथै हाखरनिफ्राय सिखारनो रोंदों नामा
दहायनिफ्रायनो फन हरबाय थाबाय गैया मोना नांगौ समाव मोना ना नोंसोरखौ जानाय लोंनायावबो सिगां बाहागो लायो माथो ओइ टपि भाई हाफांखौ बहा दोनदोंलाय बबे हस्पिटालाव दरखार गैया बेखौ खोन्थानोनो नोंसोरखौ बिराद फन खालामबाय रावबो रिसिभ खालामा नार्जि बुदांनोल' खबरखौ हर नार्जि बुदांनो जुदि खबर हराबा हाफांखौ लाखानासो खारनोसै आं ओमफ्राय दोनदो फन हरनांला आंनो सुवाद टपिरामा खोन्थाहरासैलै माथो बबे हस्पिटालाव दोनदों मानोब्रा गावनि फनखौ रिसिभ खालामैनि रागा जादों मानसिया होमबालाय खबर लाहैनोसै बबे हस्पिटालाव दोनदों ओमफ्राय नोंना बे मैगं थफ्लाखौ न'आव दोनहैला होमबा मैगंखौथ' न'आव लांनांगौमोनलै सेमसाया नेगासिनो बियो ओंख्रि संनांगौ होनना दे अब्लालाय नों न'आव थांदो आं खबर लाहैनोसै आरो नों मानसिया जुमायबो फेखाबाय ओइ दस्ति नैबे सन्थलाया जेसेबांनो दोलो दोखो जौ फेया मानो माबाफोर सिरियास जाबाथाय खोनाबाथाय जौ फेगायोलै थोंजों जाफिनखायो मा दा फेगाबाय नामा फेगाबायलै हाफांखौ एक्सिडेन्ट जानाय खोनानाय लोगो फेगाबायलां थुदो नायनोसै नोंना मैगङा दस्ति ओइ फारनै जाय माथो सन्थलाया मैगंखौनो लाङासै आंनो दोनहैनानै होनोसै बेनि मैगंखौ आयौ बमब्र मे माथो फन हरलायथारदोंहाय हेल' बमब्र ओइ दुम्ब बिराद गिदिर घटना जाबाय नङाना बे हाफांखौहाय बमब्र बे हाफांखौनो जोंबो नागिरगासिनो रेलवे स्टेशन बास स्टेशन गासिबावबो नागिरजोबबाय गैया मोनाखै हाफाङा एक्सिडेन्ट जानानैसो दङनोलै हस्पिटालाव टपिरामा दासो खोन्थाहरदों आंनो एक्सिडेन्ट बोरै बहा माब्रै जाखो आंबो बारा मोजां मिन्थियालै दुम्फाव टपिरामा आंनो मोजां खोन्थाहराखै नार्जि बुदाङाथ' आंनि खाथियावनो दङ र' आं खोन्थानि दे जागोन दुम्फाव माबाफोर खबर नामा खबराथ' दङ नाथाय गाज्रिसो मा गाज्रि खबर हाफाङा एक्सिडेन्ट जाबायनो मा होनखो नों दुम्फाव औ नार्जि बुदां हाफाङा हस्पिटालावसो दङनो दा टपिरामासो खोन्थाहरदों दहाय नोंखौ फन हरबाय थानाया बेनि थाखायसो फन खालामदोंमोन खोमा टपिरामा र' होमबा आं फन खालामफिननि हेल' टपिराम मा गासिबो फारि गोसोखांजोब्बाय नामा आंखौ दासो टपिराम हाफाङा माब्रै दङ आरो बोरै बिदि जाखो खोन्थालाय टपिराम सिगाङावनो खोन्थाग्रो आंनि फनखौ मानो रिसिभ खालामालासिनो इगनर खालामनाय प्लिज टपिराम खोन्थालाय हाफाङा मोजाङैनो दङ ना दासो खबर लादों गावनि हिन्जावखौनो खबर लानो रोङा माबायदि फिसाय नोंलाय प्लिज टपिराम खोन्थालाय माबायदि दङ हाफाङा आं मिथियालै मोजाङै दंना गाज्रि दङ गाबागाव फैनानै नायफै बबे हस्पिटालाव लांदों नों टपिराम बे गोदान जिउ हस्पिटालाव लाबोदों बेयाव थाबैनो फैदो जागोन जों थांगासिनो माबे हस्पिटालाव लांदोंनो नार्जि बुदां गोदान जिउ हस्पिटालाव आयै बोरै एक्सिडेन्ट जाखो बेबा जाद जाबाय थायोहाय लोगोफोर जाय बे भिडिअखौ नायगासिनो दं अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलाय आरो लोगोसे भिडिअखौबो लाइक होलांलाय थेंक इउ लोगोफोर मा नंगौना नङाब्रा बोरै बिब्दि गोसोखांथि गोमालायनाय जाखोब्रा औलै रावखौबो सिनायला हाफाङा आंखौनोबा सिनायाखै दालाय नार्जि बुदांखौबा सिनायगोना सिनायालै साला सुवा नार्जि बुदांखौ सिनायाबाबो हामथारगौलै इसेबां फन हरबाय आङो रिसिभ खालामबावलाया आरो टपिराम हाफाङा बोरो बहा दोनदों हाफांखौ मोजाङैनो दङ ना टपिराम हाफाङा ओइ नार्जि बुदां आंनि फनखौ मानो इगनर खालामनाय जेन आं नोंनावसो फैसा दार बिनो नागिरदों आरो सरि टपिराम आंबो जोबोद टेनसनावनो दंमोन आंबो हाफांखौनो नागिरगासिनो दंखायोमोन आच्छा खोथाया नांलाय खमलायसो जानानै दङमोन होमबा टपिराम बोरै बिदि जाखो हाफाङा बोरै एक्सिडेन्ट जाखो टपिराम बोरै एक्सिडेन्ट जाखो आंबो मिथियालै लामायाव गोलैना थानाय नुनायखायसो आङो थिखांना लाना फैदों हस्पिटालसिम थेंक इउ टपिराम दा हाफाङा मोजाङैनो दङ ना आं जेबो मिथियालै डाक्टरनाव सोंनानै लायथां गावबागाव आंहा गाबोन मानसि सासे बुद्रुनांगौ बिनि थाखायसो थाग थियारि खालामहैनि सोरखौ बुद्रुयैनो नागिरलायखोब्रा बेलाय गरमद्रायलै बेबो मानसिया थोलाय नार्जि बुदां नायहैनि रथ' पेसेन्टनि गार्जेना सोर सासेया डक्टर आं पेसेन्टनि फिसाय आं नार्जि बुदां आच्छा नार्जि बुदां औ डक्टर माबोरै दङ हाफाङा दा पेसेन्टआथ' मोजाङैनो दङ नाथाय मोनसे गिदिर खोथा जाबाय नङाना मा खोथा डक्टर एक्सिडेन्ट जानायाव पेसेन्टनि खर'आ गाज्रियैनो जखम जादों बेनिखायनो बिनि मेलेमाबो एसे गाज्रियैनो खहा जादों लोगोसे बिनि गोसोखांथिफोराबो गोमाजोब्बाय मा होनखो डक्टर हाफांनि गोसोखांथिया गोमाजोब्बाय औ पेसेन्टनि गोसोखांथिफोरा गोमाजोब्बाय बिदिब्ला डक्टर हाफाङा आंखौबो गोसोआव थानाय नंला नामा आइ एम सरि नार्जि बुदां पेसेन्टआ रावखौबो गोसोआव थानाय नंला बेनि माबाफोर राहा लामा गैया होमबा पेसेन्टनि गोसोखांथिफोरा माला फैफिनगोन बिनि डेटखौ जों होनो हाथ'नाय नङा नाथाय फैफिननायालाय गोबावबो लानो हागौ बोसोरबो लानो हागौ बा सप्तासेबो लानो हागौ बा गाबोनफोरनो फैफिननो हागौ बियो पेसेन्टनि सायावसो डिपेन्ड खालामगोन दा जों जेबो बुंनो हाथ'वा दा जोङो हाफांखौ नायहैनो हागोन ना
हागोन नाथाय मोनसे खोथा नोंथांमोना पेसेन्टजों मोजाङैनो रायलाय बेनाव जेबो सोंथि सोंनाङा सोंथि सोंनानै मिथिनो लुगैनायावनो बिनि खर'नि मेलेमा गाज्रियैनो जोखोम जाफिननो हागौ बेनिखायनो नोंथांमोना जेबो सोंनाङा बियो जेरै दं बिदिनो थानो हो बांद्राय सोंथि सोंबाय थायोब्ला बे सोंथिनि फिननायखौ नागिरनायावनो पेसेन्टआ गाज्रियैनो जखम जाफिनगोन बेनिखायनो नोंथांमोना सोंथि सोंनायनिफ्राय गोजानाव था गाव मिथिनो लुगैनानै सोङोबालाय अब्ला नोंथांमोना फिननायखौ मोजाङै होबानो जाबाय नाथाय गोसोआव लाखि फिननायखौ पेसेन्टआ दुखु मोननाय बायदि जेबो होनो नाङा आरो दुखु मोननाय बायदि सोंथिबो सोंनो नाङा दा नोंसोरो नायनो थांनो हासिगोन हे गसाइ मा जाबावगोनलै दा हाफाङा आंखौ सिनायाब्ला मा जाबावगोन आं दंफाव आं बोरै हाफांनाव निमाहा बिगोन बे समाव निमाहा बिनाय मानायफोरखौ दोनथ'दो नारजिबुदां मेन खोथाया बेसो एक्सिडेन्ट जानानै हाफाङा जेबो गाज्रि जखम जायासै बेखौनो थोजासे होननानै सानना ला नारजिबुदां हाफाङा जेबो जायासै जेबो गाज्रि जखम जायासै बेनो जोंनि थाखाय थोजासे दा नों हाफांजों मोजां रायज्लायबानो जाबाय दे डक्टरा बुंखालांबाय दा हाफांखौ जेबो दासों होननानै नों नर्मेलै रायज्लायबानो जाबाय दे नाजागोन दंफाव थलाय नाहैनोसै मुंखौथ' आं आंनिखौ हाफां होननानै मिथिबाय आरो माथो आं जेबोखौनो मिथिया हापां माबोरै दं हापां आं मोजाङैनो दङ नाथाय आं नोंसोरखौ सिनायासै आंनि मुङा दंफाव नैबे सासे बमब्रमा आरो बै जिननिया सन्थला हेल' हापां हाय सन्थला आंखौ निमाहा हो आं नोंसोरखौ रावखौबो सिनायासै जेबो नङा हापां नोंल' मोजां जाग्रोदो ओमफ्राय आंनि आइ आफामोनालाय आंनि आइमोना आंखौ मानो नायनो फैयाखै र' आं कल खालामनि हापां थाबैनो मोजां जादो दे जागोन दंफाव मोनसे खोथा नोंसोर गासिबो आंनि लोगो गोजा ना औ जों गासिबो नोंनि लोगो गोजा बिराद मोजां लोगो दङ माथो आंहा थेंक इउ लोगोफोर दे उनाव सिनायलांबाय थागोन नोंल' मोजां जाग्रोदो दे अके हापां आंनि आइ आफामोनखौ लिंहरबाय ना नों औ लिंहरबाय आं फन खालामनानै खोन्थाहरबाय आच्छा ओमफ्राय नों नोंनि आइ आफामोनखौ गोसोआव दङ ना ओहो गोसोआव गैया नाथाय आं बेखौ मिन्थिगौ आंहा आइ आफा दङ होननानै गावनि बिमा बिफाखौ रावबो बावगारखायालै बेनिखायनो नोंबो एसे एनै गोसोआव दङ हापां औ जानो हागौ हापां नों आंखौ एसेबो गोसोआव गैयाना ओहो गैया आंखौ गाज्रि दामोन दे नोंसोरो आं रावखौबो सिनायासै रावखौबो गोसोआव थायासै हापां दाथ' नों आंजों जोबोद मोजाङैनो रायज्लायदों उनाव गोसोखांथिया फैफिनोब्ला बिदिनो रायज्लायफिनगोन ना नों हापां आंजों बोरो आंनि आइ आफामोना दाबो मानो सफैयासै नै सफैबाय हापां आइ फिसा मोजाङैनो दङ ना नों औ आयै आं मोजाङैनो दङ आरो बियो आंनि आफाना औ फिसा आं नोंनिनो ओमफा हा बोरैथो बिदि जाखो फिसा बोरैथो मानसि सिनायलायै जाखो आंबो मिन्थिया आयै आंबो बेखौनो सानगासिनो दङ आं बोरै बेफोरबायदि बावगारजोबखो होननानै आइ आरो आफा फैलाय बाहेरायाव एसे रायज्लायहैनि फिसा थाथ' दे डक्टरजों एसे रायज्लायना फैनि जों जागोन दे दस्ति गासिबो थिग जाजोबोलै सिन्था नाङा मानो होनोबा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ जावैसो बेफोर मा जाखो आंनि फिसाजोआ दिनै बोरै एक्सिडेन्ट जानो मोनखो बेफोर गासिबो आंनिनो गोरोन्थि आयै नों बार बार कल खालामनायावनो एसे डाउट खालामखादों आं माबा मोनसे जाथारबाय खोमा होननानै हा बोरैथो गोमानाय आंनि फिसाजोआ बहा थांनायमोन आरो बोरै एक्सिडेन्ट जानो मोनखो नोंसोर आंखौ रागा जोंनो आंनि सायाव मोन्थाय दङ आयै मानो होनोब्ला आंनिनो गोरोन्थि दिनै आंनि फिसाजोआ गावनि गोसोखांथिफोरखौ जेबोखौनो गोसोआव गैला जों बिमा बिफाखायसो जोंखौ सिनायबाय थाबैनो दायनिगिरिखौ नायगिरनांगौ आंनि फिसाजोखौ सोर बेफोरबायदि एक्सिडेन्ट खालामनानै गालांखो आफा दायनिगिरिखौ आं थाबैनो नागिरगोन मा थाबैनो दिनैनो नागिर जागोन आयै दाथ' आंना फिसाजोआ जेबोखौनो गोसोआव गैला न'आवनो लांफिनथ'नांसिगोन आरो औ आयै डक्टरा बुंनाय बायदि जों बेखौनो खालामनांसिगोन दानि बावैसो जों डक्टरखौबो लोगो मोन्दोंमोन डक्टराबो लानानैसो थांनो खोन्थादों दा नोंनाव हगारहरनोबो बे नोंखौनो गोसोआव गैलाबालाय नोंनावलाय बोरै हगारहरनांगौ जाखो बेनिखायनो लानानै थांनोसै जों न'आवनो बेखौनो खालामनांसिगोन आयै उफाय गैया मानो होनोब्ला हाफांनाव दा जेबो गोसोखांथियानो गैला गासैबो गोसोखांथिफोरखौ लाबोफिननो थाखाय नोंसोरनावनो थाहैथ'थोंसै आंथ' हगारहरनो गोसो गैयामोन नाथाय डक्टरानो थिनबाय जेब्ला बेखौनो मावनांसिगोन हाफां आंखौ निमाहा हो आंनि थाखायनो जादों आरो जाय नोंखौ एक्सिडेन्ट खालामदों बेखौ आं मालाबाबो गारा हापां मिस्टार नाजिबुदां औ डक्टर नोंथाङा पेसेन्टखौ गाबोननो लाना थांनो हागोन नाथाय मोनसे खोथा पेसेन्टआ गावनि गासिबो मेमरिखौनो बावगारजोब्बाय जेब्ला बिमा बिफानि न'आवनो थाहैथोंसै आंबो बेखौनो खालामनो सानदों डक्टर नों जेरै थिनदों बेखौनो मावनोसै
दे लासै लासैनो गोसोखांथिफोरखौ लाबोफिननो नाजा नोंसोर साखाथिनि मानसिफोरा गाबोन एसे दिनै एसे नाजाबासो बिनि गोसोखांथिफोरा थाबैनो फैफिनगोन आं माखासे डिटेल्सफोरखौ बिमा बिफानो बुजायखाबाय दा नोंसोरो नायदो थेंक इउ डक्टर हाफां अन्नानै थाबैनो मोजां जाफिनदो जागोन दे जागोन आच्छा जागोन दे नेक्स्ट देवबाराव थांनानै अमा बेदरजों दाउजों जानानै फैगोन सार आंनि कमप्लेनखौ लाग्रोदो ब्रा उनाव मा जायो जाबानो जाबाय नोंनाबो हिन्जावा दुर्गा फुजानि दख'ना बिगासिनो नामा आंनाबो हिन्जावा दुर्गा फुजानि दख'ना बिगासिनो सार आंनि कमप्लेनखौ लाग्रोदो ब्रा मा फनावल' रायलायबाय थाखो आच्छा दे आच्छा जागोन दे आच्छा मा बुंदोंमोनलाय नों सार आं नोंनो 10 बार खोन्थाबाय आरो बेसेबां खोन्थाबावनांगौ जाखोब्रा खोन्थानांगोन कमप्लेनखौ नों होनो फैदों नालाय खोन्थानांगोन नोङो मानोथो फनाव नांनानै थाबाय थानांगौब्रा आं कमप्लेन होनो नागिरदों आंनि कमप्लेनखौ लाग्रोना ओइ कमप्लेन लाजानो लुगैदोंबा बांद्राय दादागिरि खिन्थानाङा सार आं दादागिरि खिन्थायाखै एक्सुवेलि बे नोंनि डिउटि सार नोंनि डिउटियाव नों गावनि डिउटिखौ मावना मानो फन रायलायबाय थानांगौ आइयाव इसिबां गोरा खोथा आं गोरा खोथा बुङाखै सार नंगौखौसो बुंदों आं कमप्लेन होनो फैदों बे कमप्लेनखौ लिर सार आच्छा आं कमप्लेनखौ लिराबालाय अब्ला नोंनि सायावबो केस होनो हागोन आं नों आंनि कमप्लेनखौ लायाबा नोंनिसिमबो गोजौसिन मासियाव जिरायनाय बिथांनो कमप्लेन हैगोन आं बेनिखायनो आंनि कमप्लेनखौ सिरि लिरनोबा लिर आच्छा बुंफिनलाय मामोन अमा राजाखौ गावनाय मानसिया थफिराम नङा साम' खिंखिरियासो होननानै आरो आंखौ कमप्लेन होदों होननानै लिर धत नों सोरनि सायाव कमप्लेन होदों नों मिथिगौ ना आं जोबोर मोजाङैनो मिथिगौ अमा राजाखौ गावनाया अमा राजानि हिन्जाव साम' खिंखिरियासो अमा राजा सारखौ साम' खिंख्रि मेदामा गावदोंब्ला अमा राजा सारा दासिमबो मानो पुलिस स्टेसनाव फैनानै कमप्लेन होफैयाखै एफआइआर लिरफैयाखै गावनि हिन्जाव गदायखौलाय बहाथो एफआइआर होफैनोब्रा बेनिखायनो आंनो होफैबाय जेब्लासिम अमा राजाया एफआइआर होफैया जों जेबो कमप्लेन लानो हाया जेबो खालामनो हाया जों नाथाय गावग्रायाथ' साम' खिंख्रियासो ना आं नङा नोंसोर आंखौसो हमनानै लाबोफिनगोन उनाव दायनिगिरिखौ मोनाबाथाय ओरैनोबा नोंसोरनि खामानिया दायनिगिरिखौ हमनो हायाबाथाय मोजां मानसिफोरखौसो जेलाव सोनानै दोनो नङा होमबा केस बानायनो थाखाय आरो नोंसोर बायदि पुलिसफोरा जोंफोर बायदि मिडियाम थाखोनि मानसिफोरनि केसफोरखौ मानो थाब लानो बायो हो माहाजोन मानसिनिबा केसफोरखौ थाब लागोन आरो ना आरो दुखिया मानसिफोरा माहाजोननि सायाव केस होनांगौबाथाय मानो नोंसोरो बांसिन टेनसन जाबाय जेन नोंसोरनि सायावसो केस होदों आरो ना माहाजोन मानसिफोरखौ नोंसोरबो गियो नङा होमब्ला जुदि नों सासे हौवा मानसिबा बिमानि गाइखेर लोंदोंब्ला साम' खिंख्रिखौ हमनानै दिन्थिलाय माहाजोन दुखियाखौ बिजिरालासिनो आयेनखौ नायनानै आयेनाथ' सबनिबो थाखाय समान ना बेनिखायनो साम' खिंख्रिखौ हमनानै दिन्थि जागोन दे जागोन माबा मोनसे बेबस्था खालामगोन नों न'आव थांदो थां बिराद हरबो जाबाय नायगोन आं नों बेसेबां खामानि मावनानै दिन्थिनो हायो जारला जाबायना चेलेन्ज होनानै गालांबाय आंखौ दा साम' खिंख्रि मेदामखौबो बोरै हमनो अमा राजा एमएलएनि हिनजावबावसो अमा राजा सारनाव खेबसे फन खालामनांसिगोन हेलौ सार हेलौ आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा सार मोनसे खोथामोन आच्छा बुंलाय सार साम' खिंख्रि मेदामनि सायाव मोनसे एफआइआर खालामफैदोंमोन थफिरामा आच्छा नाथाय आं जेबो कमप्लेन लायासै बेनिखायनो आं नोंनावनो सोंहरग्रोबाय आंनावलाय मानो सोंहरनांगौ जाखोब्रा नों नोंनि डिउटिखौ मावलांबानो जाबाय ना सार खोथाया जाहैबाय साम' खिंख्रि मेदामनि सायाव बोरै एफआइआर लिरनो आं सोर साम' खिंख्रिबलाय आं सिनाया आरो दोन गुड नाइट आच्छा बिदिब्ला हमहैनांसिगोन साम' खिंख्रि मेदामखौ आच्छा हाफाङा थैयासै होनबा मेम'रियासो गोमाबाय बेना औ मेडाम नाथाय खोथाया बेसो जाबाय बिनि मेम'रिया फैफिनोब्ला जोंखौ खोन्थाबालाय पुलिसनो बेफोरखौ नोंसोर टेनसन लानाङा टेनसनाथ' दा थफिरामसो जाबाय नङाना थफिरामा मिन्थिबायना आंनि सोमोन्दै औ थफिराम बसआ मिन्थिबाय मेदाम आरो नोंखौ खानाय बुद्रुनो फैनो नागिरदों आच्छा थफिरामा आंखौ खानाय बुद्रुनो फैनो नागिरलायथारदों औ मेडाम थफिराम बसआ बिराद गाज्रियैनो रागा जोंदों दा थफिरामखौसो सिन्था नांबाय आङो बेजों बोरै डिल खालामनांगौ हायोबा नोंसोर सानैया मोनसे खामानि मावलाय मा खामानि नोंसोर मिथिखायो आं मा बुंनो नागिरदों मेडाम थफिराम बसखौ औ थफिरामखौ बुथारनांगौ थाबैनो नाथाय जेबो नाथाय गैया मानो गिदों नोंसोरलाय थफिरामखौलाय टफि बसआ जोंखौ बुथारबालाय नोंसोर सानै गोजोन मानसि आरो थफिरामा हारसिं मानो गिनांगौ जाखो नाथाय थफिरामा जोंनि बस मेडाम आरो आं नोंसोरनि मेडाम आंनि खामानियाव जुदि नोंसोर हेफाजाब होफायाब्ला नोंसोरबो आंजों लोगोसे खैफोदाव गोलैफानांगोन मानो होनोब्ला जों साथामबो समान दायनिगिरि बेनिखायनो जों साथामबो गावजों गाव हेफाजाब होलायनांगोन बेनिखायनो सिरि सिरि आं जेखौ थिनदों बेखौ माव अके मेडाम अमा राजायाथ' आंखौ निमाहा होबाय नाथाय थफिरामाथ' गावखौ जेलाव थांहोनायखौ जोबोरैनो गाज्रि खिथेर लाफिनथारगोन थफिरामखौ आंनि लामानिफ्राय थाबैनो बुस्रांनांगोन
नैबे अमा राजा बयनिबो खाजाजों सोर हाबावनोब्रा माथो थाइबा थाखानि फेयार एन्ड लाभलि फोननायावनो इसिबां समायना नुखोब्रा आंखौलाय बोरैबाफोर गलतिसेनो मिस्टेकै 100 थाखानि क्रिम फोननांगौब्ला माथो सिख्लाफ्रा लाजिनांगोनलै हा बिराद समायना नुगोन माथो नैबे अमा राजाखौ बोराय मांग्रांखौ आं लाजिलाबो आरो गावखौनो सेंग्रा गोरलै बायदि मोनखो ना माखो माथो जाखो ब्रायो गावखौनो सेंग्रा गोरलै मोननायालाय गोसोखौ जेब्लाबो गोरलैयैनो मोनहोनांगौलै बोराय जाबा दिगदारसो जागोन गोसोफोरखौ बोराय खालामनो गोसो गैयालां ओरैनोबा बिनि सायाव दुर्गा फुजा फैबावदोंसो बे दुर्गा फुजायाव सिख्लाफ्रा खानाय बोजागोन खानाय कालार खालामगोन बेनिखायनो आंखौ चेन्ज खालामनो नागिरदों आइ मिथिबायना दुर्गा फुजानि हिनजावफोराल' गावनि नक्साखौ बदलायनो हायो नामा आंबो बदलायगोनब्रा आंनि मोखांनि नक्साखौ हिनजावफोरा खानाय गोलाव नालाय बोजायो आरो नोंहालाय बे गयरारा खानायखौलाय मा खालामनोसै आंबो टेरेनाम खानाय सिनजागोन ब्रायै टेरेनाम हांग्रिमोनजिया टेरेनामनि सलमान खाननि खानाय स्टाइलखौ बिराद फसायनो बेनिखायनो आंबो टेरेनामनि बायदि खानाय सिनजानोसै दिनैनो जायाफ्रा मा हिनजावफोराल' दुर्गा फुजानि नामाव देलायनो हायो नामा आंबो देलायगोनब्रा आंबो मालै बेटा गोमोबाय नामा नोम्फाखौ बोरैबा गोरोन्थियावनो फेयार एन्ड लाभलि फोनफ्लांदोंलै बेयावनो गुफुर जागार गारबाय माथो 100 थाखानि क्रिम फोनबावबाथ' मा जाबावगोन बेटा मोजांखौनो नुदों आफा बरिया साबास दे बेटा थाथ' दै आरो स्कुलाव थां टाइम मथे आं टेरेनाम खाना हाना फैनि बेनिफ्राय समाजनि मोजां हाबा मावनानै फैनि रायजो राजाफोरखौ एसे बुरखायहैनि अके आफा हेभ ए गुड डे अमा राजा सार नोंथांनो माबायदि हेयार काट नांगौ आंनो ना टेरेनामनि सलमान खाननि हेयार काटखौ बानायनानै हो फार्स्ट डिसनिखौ ना सेकेन्ड डिसनिखौ आंथ' टेरेनाम फिल्मखौ नायाखैलै सेकेन्ड डिसनिखौनो खालामनानै हो दे मानो होनोब्ला सेंग्रा सिख्लाफोरा एक्टर एक्ट्रेसफोरा ब्रेकआप जाखांबाथाय समायनासिन जायोना फिल्माबो रियेलावबो बेनिखायनो सेकेन्ड डिसनिखौनो हानानै हो दे आच्छा दे होनबालाय आं सेकेन्ड डिसनिखौनो खालामनोसै मोजाङै हानानै हो दे नापित बाबु जाहाथे आंखौबो दुर्गा फुजानि देलायनाय बायदि नुयो माथो हिनजावफोरा खानाय कालार खालामजायो खानाय बोजायो थिग बिदिनो आंनिखौबो टेरेनाम खानायखौ मोजाङैनो हानानै होदो जागोन सार आं हले मिसिबाय दै नोंनि खानाय हानायखौ नायला आङो आयनायावसो मोजां नायखानोसै जागोन सार काचक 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 गाननांगौ माथार गाबखोब्रा सार नोंथांनो टेरेनामनि सेकेन्ड डिसखौ नांगौ नालाय बिदि सावना गाबखागोन सार अके बिदिब्ला हादो दे सार नोंथांनि हेयार काटआ जाबाय सार टेरेनामनि सेकेन्ड डिसनि सलमान खाननि स्टाइला आच्छा आयनायाव नायदो नोंथाङा माबायदि नुखो मा आयना नायनांगौब्रा आंनि मबाइलावनो नायगोन आं आइला सोरनि वालपेपारब्रा थख्लाख्लालाय सार बे वालपेपार नङा बे नोंसो सार आइला बिदिसो हाना होबाय आंनि खानायखौ है जगरा नापित आंनि खानायखौ मानो थख्लाख्ला हानानै होखो हा आंनि खानायखौ मानो थख्ला हानानै होखो बोरो आंनि खानाया बोरो सार आंथ' नों बुंनाय बायदिसो हादोंना सार नों जेखौ थिनदों बेखौसो खालामदों आंथ' नोंखौ सेकेन्ड डिसनिखौसो हानो खोन्थादोंमोन ना सार टेरेनामनि सेकेन्ड डिसआव सलमान खाननि खानाया लाव थख्लासो जायोब्रा सार खानाय गैया जायो आच्छा बिदिसो होमबा अब्लाबो नों बुंनांगौमोन ना फट' खिन्थिनांगौमोन ना नों आंनो सार आं नोंखौ मिथिखायो सानदों बेनिखायनो सेकेन्ड डिस बुंनायखाय आं सेकेन्ड डिसनिखौनो हानानै होबाय सार आंखौ निमाहा होदो सार आंखौ निमाहा होदो सार प्लिज आंखौ निमाहा होदो मा जाबावगोन ब्रा अमा राजा जेबोआनो जाया नोंना माबा मोनसे सानो माबा मोनसेसो उल्था जायो टाइट साला हिनजावफोर बायदि दुर्गा फुजानि मुङाव देलायनो सानबाय आंबो हेयार काट खालामनो सानबाय टेरेनामनि बायदि सेकेन्ड डिसनिखौसो हानानै होबाय लामुरारानो टाइट